जों ताबो ट्रेन साकाव ट्रेन चलि दङ जों मिया बादारघाटनि मिया 27 तारिख दिनै 28 तारिख जों ट्रेनाव ताबो कालायजाक खास्राङो दिल्लीयाव बिजानो ग्रेटार ट्रिपुरालेण्डनि बागै थांखांबायमानि बागै हाइपान बिजा बोखाव खेने तांनि बोखाव खेने माने जों जे बरफ टारगेट खालायमानि जे ट्रेन तो जों मो 8 ट्रेन दिनै रिजार्भ ट्रेन रिजार्भ जों बागलायलाय किजा आरामखौ थांलायानो बिसि ब्रुं जों कस्त'खौ थांलायो दिनै खासं माने फेबावबो जों टेबलुखा मो सिगांनि बिसिबाय ताबो मो बिसि बेलागि फेलायो पामखौ बोखाबो फेरो हायसि बोखाकाबो माहागि फेर माले जों आगिवो गुबुननि राजनीतिनि बदलनि फायो वार्डारनि फायो बा लिडारनि फायो बागलाय फायमानि हिंगाय जों महाराजानि वारियर बा सोल्जार फाइटारनि जों फायो आपनि बागै बोखागिजा डिफारेन्स बा जुदा हायिं जागो बोखाते सिगांगो जों जे बुबाग्रानि फाइटार फायमानि बागैनाय बुबाग्रानि जे इमां ग्रेटार ट्रिपुरालेण्ड नो बरग्रक बेलाय खे बुबाग्रानो हामजाक मानि बागै बुबाग्रानो बेलाय न लगिनि लायखा जोंनि त्रिपुरानि बरग्रक बुबाग्रानो हामजागैनो दिनै अमहायनो नुखा जे दिल्ली अभियानो थानानि बागै बारा आमजायो ताबो तामनि सिजनखौ माइरामानि जरा फानो बरग अमहायगे फायलेगा तामु बुरि तुजिनि बुरिरो 256 जों टारगेट खालायमानि 200 जना दुइटा दाबारि नाहनै जों बुरिरावबो 256 गाव थांगा आबनि बागिना जों दुइ दाबा बायं लायलिया दिन दाबा आं तिनि अरं लाखामोन जतननो मेनेज खायनाय जागा चागलायलिया बागिना जों बुरिनि आलादा ग्रुप खाय रिमेलिया बुरिरा आर किता ब्रिं पर इंनि मा दंखा इफिलपुरो जों अब मेनेज खालायनाय बुरिरावनो दाबारि दि आलादा दाबारि दि हिनैनाय दिनै अब सानानि मोसङो जे मा किफिल दाहाय दिनै जे फायनाय दं जों डिस्ट्रिक्ट वाइज थिं साका बरक हाइपान बरक मानिया जे ग्रेटार ट्रिपुरालेण्ड दाबिनो खरंथि सानाय